त्रिपुरा महेंद्र त्रिपुरा सोनाबी त्रिपुरा हायना हाय गुमति टिभिनि मांगप्लियो ताबुक जानि कोक्तमा 49 सामननि बिसिंगो खबजाक मानिकपुर राजदल बिसिनि चुकिया त्रिपुरा सालुकुरकन 51 जना एबा खरक चिसा बरक रकन कम्बल बागैखा बरमगानां इएम अनंत देबबर्मा बरमगानां एमडीसी हंस कुमार त्रिपुरा 11 जना एबा चिसा नखुंनि चिसा एबा 30 भोटार्स त्रिपुरा मथा पार्टी अफ फाइका आमति हेनो कायसा मांगप्लि नुजागि फाइका नाइनेनि ताबुकनि मांगप्लियो पाइथक जरा ची ने बिसिंगो थया चंद्र रवाजा पारागो जने त्रिपुरा मुथानी कायसा तिनी योगदान सभाबो अंखा बा रिकुतुंग बांगमानी सभापानो अंखा तिनी और 11 फैमिली 30 भोटार विभिन्न दल याक आगै तिनी बीजेपी दल याक आगै तिनी जने त्रिपुरा मुथा फाइका बुबाग्राना हामजागै आं तिनी चिनी और फाइमानजा फाइजा चिनी प्रोग्राम चिनी एमडीसी ईएम साहेब चिनी अनंत देबबर्मा कविता থেকে सुरकानी यूथ प्रेसिडेंट कसाम प्रेसिडेंट उमाकांत থেকে শুরু খালায়ানি ধর্মেন্দ্র ত্রিপুরা অঞ্চল প্রেসিডেন্ট অপারানি চিনি লিডার ও বিসিনি চেয়ারম্যান রঞ্জিত মোহন বিভিন্ন নানি লিডাররা ত্রিপুরা মুথানি ওয়ারেসরা বড় ফাইমানজা ফাইজা তিনি বেলাইখাই তুংথাই मा तुंखा आनी दीर्घदिननि जरा बीजेपी खाइनाय अथवा आनी सभापति राव आगे आन लगे न तुंग ताबो आबार वाइसाफोराव आन लगे फाइका आगे बीजेपी आं तुंफोरफोराव आन लगे न तुंगमानि तिनि बराव आना हामजा आरो वाइसा तामहिने बांग्ला कहे बारिर सेले बारि फिरसे आं गाहाम न अबख्लायो ते आं आशा खलायो फाइनायो जों आरो गाहामखै सामुं तांनाय बबाग्राना हामजा जेहेतु फाइकाबा त्रिपुरा मुथा पार्टी ओ हानि त्रिपुरा सारावनो हामक्रायनि वानसुंनाय पार्टी त्रिपुरा मुथा पार्टी जरा गोमाजाक दफा अथवा कलगजाक दफा जरा ओ पार्टी अबनि बाय सामुं ताङो त्रिपुरा मुथा पार्टी कोनो कम्युनेल पार्टीया फाइनाय जों समस्त एलाकानि विभिन्न समस्या समाधान एलाकानि विभिन्न सुविधा असुविधानि बागै जों सामुं तांनाय एवं बराव बोसोनो सुबासुरिनाय तिनि आं बनो जयनिंग प्रोग्राम हिया नंनि बरो नव फिरय फेका आं बरनो आनि व्यक्तिगत तरफ थेके त्रिपुरा मुथानि बुखाक्तै जत आनि पार्टीनि बुखाक्तै आं बरनो खाका हामबाय चिनि पार्टीयो एक्सेप्ट खलायका एवं उबाग्रानि पार्टीयो बराव फाइमानि बा आं बेलायखे बरनो हामबाय आपा राजदर गांसबा खया चंद्र पाराव कायसा याक सुजामानि पांडा और 10 जन बरक बीजेपी याका सीपीएम याका चिनि दल हापाइका अब जतन नुका बसखांगो ओके अरनि दिनिनि पांडाव चिनि हंस त्रिपुरानि एलाका ब एमडीसी ब और फाइ विभिन्न प्रॉब्लेम दङै ब निजे अरनि थाका ताबु आनो लांग थाका आं ओ पारानि जतन न आनि कबौ नारगै आं और कक साका एवं ओ पारा हाय लामा सबसे हामया ओ लामानो हामरिना बागै लामानो स्नामरिना बागै आंबो एसडु एवं अंगो तामिनाय अरनि एलाकानि न एसडु न एवं अंगनो सुपारिनटेन्डेन्ट इंजिनियर न सानाय जेखेबनो अ लामानो इमिडिएटली खाइनां थुन अबसिकक अबनि बागै ए एलाकानि बररक हिमनानै फाइनानि खूब असुबिदा निजिनि माने इतलां थांनानि एवं निजि जाना हुक खाइनाय हापिं खाइनाय बरंनि गोबां माने इतलांनानि असुबिदा अ असुबिदानि कारनिनो मिनी परे सोनाबी त्रिपुरा कम्बल बांगना हेने जों डिस्ट्रिब्यूट खाइ दङ एवं टोटल पाइयाखौ तेबो ताबु रिनाय अ 51 फैमिली न जों कम्बल रिनाय आपति 51 फैमिली बागै जों तुबजाक आसुनो कक हामबाय।